खुलुमबाय फुंबिलिनि 13 एप्रिलनि केके लाइभ कालेक्शन बड' निउसनिफ्राय बयनिसिम आंनि चेनेलाव नायगिरिफोरनिसिम अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। अननानै सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैबावदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो गाहाम रादाबाव। कंग्रेसनि दैदेनगिरि रन्जन मोसाहारिया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों। हाग्रामा आरो प्रमद बर'नि गोदोनायाव हमनानै बिटिसिआव बिजेपिआ राजा जानो नागिरगासिनो दङ। हाग्रामाखौ सुबिदा बायदि राजखान्थि खालामग्राखाय रावबो बिटिसिनि सुबुंफ्राथ' सैखाला होननानै बिथाङा फोरमायदों। आरो दिनैबो जोङो नुनो मोनो सैमा बायदि बिजेपिनि खिबु बेरायनायखौ। बेबायदि मानसिखौ सोरबा फोथायबावो नामा होननानै बिथाङा बुंदों। दिनै चिरां जिल्लानि 16 नं नासिमा ब्लकआव मावखुलि बेखेवनानै बिथाङा होयो आरो फैगोन बिटिसिआव कंग्रेसनि सरकार दानायखौहाय सोरबा जादुगराबो मोनदांसनो हानाय नङा होननानै बिथाङा फोरमायो। कंग्रेसआ फैगोन बिटिसि सरकारखौ दाखागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो प्रमद बर'आथ' थगायसुलाखा होननानै बिथाङा बुंदों। थांनाय समाव प्रमद बर'आ मन्त्रि एमएलए जानो थाखाय नागिराखै होननानै पाब्लिकफोरखौ थगायै इमोसनेल ब्लेकमेल खालामदोंमोन। सासे गावबुराबो जाया होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। बेबायदिखौ सोरबा फोथायो नामा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिदों। बिनिखायनो कंग्रेसआ नेक्स्टआवहाय सरकार दागोना रोखाखा होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिहोयो। इउपिनि एक्स गिबि मन्त्रि अखिलेश यादवआ बुंदों बिजेपिआ दिनै आयेननि बेबस्था सालायनो रोङा। दिनै हिंसानि बुलेट ट्रेनसो सालायगासिनो दं। जौगानाय सोलोंथाइ सरकारियाव थिसननायफोरखौथ' दोनथ'दो, बिसोरखौथ' रोंखाया। दिनै रेप खालामनाय बुथारनाय हिंसा जाथायासो बुलेट ट्रेन बायदि खारगासिनो दङ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों। दिल्लीनि आनान ओनसोलाव अर खामनानै 50 नखरा सिलिंखार बिलिंखार जानो गोनां जाबाय। बेयाव साननि 2 रिंगायाव जादोंमोन। सानाव जानायखाय रावबो जिउ खहा जायाखै होननानै जोङो खौरां मोननाय जादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा मैया गोजौ थाखोनि फरायसाफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। जेरै पिएचडि, आइआइटि, एनआइटि आरो एमबिबिएस फरायसाफोरनो 1 लाख आरो 2 लाख हिसाबै बिसोरनो अनसुंथाइ राननानै होदों। बेखौहाय मैया बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि क'क्राझार आइआइटि प्रागआव मोनसे खौरां मेल खुंनानै राननानै होनाय जादों। बेयावहाय गासै 181 फरायसाफोरनो राननानै होनाय जादों। बेखौहाय समाजनि जौगानाय आरो फरायसाफोरखौ थुलुंगानायनि थाखाय राननानै होदों होननानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। दायनायनि सन्देह खालामनानै सानै बोराय बुरैखौ बुथारदों दांख्लाब सुख्लाब खालामनानै। बे जाथाया बाक्सा जिल्लानि दुमनि पुलिस थानानि ओनसोलाव थानाय दुमनि साहा बागानाव जादों। बुथारजाग्राफोरनि मुंखौ सुक्रु कासुवा, बालन्दिना तिर्की होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बुथारग्राखौ सुरुज एक्का होननानै मिथिनो मोननाय जादों। सुरुज एक्कानि न'आवहाय गोबाव दिननिफ्रायनो बेमार जानानै दङ। फाहामथाय होबाबो हामैनि जाहोनावहाय बे बोराय बुरि सानैयानो तन्त्र मन्त्र खालामदों होननानै बिसोरखौ थांनानै दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनाय जादों। उनाव दुंहाव थासारिया गोसारनायनि जाहोनाव खाथिनि दुमनि पुलिसफोरा सुरुज एक्काखौ थांनानै एरेस्ट खालामनानै लाबोयो आरो बोराय बुरि सानैखौहाय पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। मैया बाक्सा जिल्लानि एक्स एनडिएफबि आर ग्रुपनि बिथांमोनहा मोनसे गोनांथार सावरायनाय मेल खुंनानै बिथांमोनहा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। सासे सागानगिरिया जेलाव थाफिननांनाया बियो जोबोद दुखुनांथाव। बियो बर' हारिनि थाखाय मोजां जायाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। बिनि थाखायनो मासियाव थानाय गासै सुबुंफोरखौहाय रन्जन दैमारि सारखौ थाबैनो बहननांगौ होननानै बिथांमोनहा खावलायहरदों। जेरै प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गुरैयै खावलायहरदों अननानै थाबैनो रन्जन दैमारि सारखौ उदां नख्राङाव लाबोनांगौ थाखाय। गोदानै सायख'जानाय साहबा शरीफआ गावनि हादोरनि जेसेबां सरखारि मावग्राफोर दं आरो बिबान मोननाय दङ अफिसाव 10 बाजिनि अनगायै 8 बाजियावनो एटेन्ड जानानै खामानि मावनो गोनांथार। जोंखौ पाब्लिकफोरा जिरायनानै थानो थाखाय टाइम पास खालामनो थाखाय सायख'वाखै आरो साखरि मोनाखै। बिनि थाखायनो 8 बाजियावनो सिरियास लानानै गावनि अफिसनि खामानिखौ मावनो गोनां
होननानै बिथाङा फोरमायदों। रुस आरो इउक्रेनजों दावहा जाबाय थानायनि जाहोनावहाय नकिया कम्पानिया रुसावहाय फालांगि खालामनायखौ बन्द खालामसिगोन होननानै बिथांमोनहा फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।